सिगां 15 दिन मोनसे नटिस जारि होयो गतिके बिपिएफआ मोनसे बाथ्राखौ रोखा जों दिनै केसआव थांगासिनो दङ गोबां बिपिएफनि लिडारफ्रा एरेस्ट जानो थांगोन बेवहाय जोंहा कल टिपिं दङ आरो बेयाव जोंहा सावगारि दङ इउपिपिएल दिल्लीनि फिरफिला बायदिसिनाखौ सावनायनि पिक्सार जोंनाव दंजोबखायो गतिके जोङो केस होगोन बिसोरखौ जों बिराद गाज्रिनो पानिशमेन्ट होगोन मानोना षड्यन्त्रआनो जादों इउपिपिएल दिल्लीखौ माबोरै मोनसे खैसाराव खोख्लैगोन गतिके बे इस्यु नङा बेखौ माने लिगेलि थांबा मावबाय थागोन जोंहा एडमिनिस्ट्रेसन दङ एडमिनिस्ट्रेसना बेनि सायाव एक्सन लागोन गतिके दायनिगिरिया साजा मोनगोन रावबो बारग'आ जोंना देरहाखानानै दङ खाम्फायाथ' इउपिपिएल दिल्लीयावहाय इलेक्सननि रिजाल्टआ 4 जुनाव ओंखारगोन नङा होमबा ओमफ्राय 15 जुननि सिगां इउपिपिएल दिल्लीयावहाय खाम्फा बरग'यारिया गावनो जोंनि इउपिपिएल दिल्लीयाव जइन जागोन आरो जोंनि इउपिपिएल दिल्लीया 14 नं सिरांदुवार ब्लकनि टिकेटखौ खाम्फा बरग'यारिनो जों थिनानै दोनखाबाय समा फैथोंसै नङा होमबा खाम्फा बरग'यारियालाय गाव खैदां खैफोद हाग्रामाजों नारसिनजानानै एमपि सिखारनांनायखाय उफाय गैयैयाव दा माने खामानिखौ मावगासिनो दङ खिन्थु बिथांनि आगसि आगदा अलरेडि बिपिएफ दिल्लीयावहाय बिपिएफ दिल्लीनि कपनाव फैजोबखाबाय कपनाव माने जेरै दै बानाजों गोजावनानै मानसिया हमज्रां खालामा होमबा बेफोरबायदिनो दिनै इउपिपिएलनि थखनाव बिपिएफनि दैदेनगिरिया हरगासिनो दंखायो गतिके चन्द्रशेखर ब्रह्मनि खोन्थाया आगोलनिफ्रायनो जोंजों सोमोन्दो दङ बे बेलेग खोन्था आरो खाम्फा बरग'यारि बिथाङाबो आंजों सोमोन्दो दङ बेक्तिगत भाबै गतिके समखौ नेनोसै दा गुबै खोन्थाया जादों जोङो देरहाखानाय इउपिपिएल एजिपि बिजेपि बे जथाय दोलोआ जथायैनो देरहाखानानै दङ जोङो दा देरहानाय जेननायनि खामानि मावाखै जोंनि दा खामानिया जादों असान्ति सृष्टि खालामनो सोरबा नाजादों नामा जायनि जाहोनाव मैया बिपिएफनि माखासे दैदेनगिरिफोरा आं नामखौ दा बुङा समा ओंखारलांगोन माखासे दैदेनगिरिफोरा फननि गेजेरजों बुंहरदों जे इलेक्सनखौ खालामनायनि देखायनानै रायजो राजाफोरखौ माबा मोनसे देखायनानै जोङो दिनैनि जा दोहौ बे दोहौखौ गाबथानांगौ इउपिपिएलनि दोहौखौ होननानै नोंथांमोना मोनसे सावरायलायनायनि गेजेरजों माबादों नङाब्ला गाबोन इलेक्सन जागोन होननानै बिपिएफनि चेनेलाव बोरै ओंखारखो जेराव इलेक्सन जानाय होनोब्ला फर्मेलि मोनसे नटिस थाङो उइदाउट नटिस सासे मानसिया माबोरै बा माखासे दिल्लीनि दैदेनगिरिफोरा माबोरै गाबोन इलेक्सन जागोन होननानै जों सरकारानो जेबो मिथिया मा खैसार जादों बेनि फिथाइखौ गोख्रै मोननो हागोन